खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जानुवारि समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखिखौ जाफुंसारहोनायाव गोबां नाजाथाबगोन। दसे समबो ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। वृष राशि। नोंथाङा गुबुननि जाफुंसारनायखौ नुनानै मेगन सागोन, गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। मिथुन राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानाय खामानिया जाफुंसार जागोन। नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। कर्कट राशि। गावनि आंगोजों हरखाब नागारना थांजानो हागौ। सानस्लाबनो हायैयाव गोसोआ खामग्लिगोन। सिंह राशि। गोसोआव लुबैनाय बायदि गासै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। गोजौ फारसे जौगालांगोन। कन्या राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। तुला राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा नांलायनो हागौ। गोरोन्थि बुजिलायनायावनो सुथुर जालायना थागोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननाया गासैबो फैमाल थांनो हागौ। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ। नोंथाङा नुफेरै जायगाखौ नुनो मोनगोन। मकर राशि। गोबावनिफ्रायनो मोननो हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। रांखावरिनि आंखालाव फरायनायाव हेंथा फैनो हागौ। गोबां दुखु जारला सहायनांगोन। मीन राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। नखराव सुखु गैयै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।